खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव मोनसे गोदान भिडिअजों बरायनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दायो नोंथांमोना जोबजासिम नायलां मा मावखो मा मावाखै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंनो नुलांजोबगोन आरो आंखौ सापर्ट होलांबाय था बिदिनो गोदान गोदान भिडिअसफोर लाबोबाय थानो हानाय बायदि। आरो मोनसे नोंथांमोननो खोन्थाबावनाय थाबाय जे आं माने गाबोननि सानाव माने भिडिअबो लाबनोबो हाया जानो हागौ माने माखासे जाहोन माखासे खारननि थाखाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ गोबाव खालामाजासे नायलांबाय थादो ना मा लोगोफोर। माने फुंबिलिनि ओंखाम जाखांनानै दा आरो माने दाबसे जायगायाव माने थांसै आरोना माने मिसाद खलायाव थांसै माने बै दंखलनि पाइप लाना फैदोंमोन नालाय। पाइपखौ बहन महा दोनदो पाइपखौ दंखलनि पाइपआ सोलायनो गोनाङा दोङोनो माने बे पाइपखौ माने लानानै थांसै माने रिटार्न हैनोसै आरोना माने गब्लं गोजा नालाय। दा बिनिफ्राय माने मिया दखानफोरा बन्द'मोन नालाय मिया सोलायनो हायासै बेयाव बिनिफ्राय नामखलानिफ्राय लाना फैबाय बेलेग। दा बिखौ हैनानै फैसाखौ रिटार्न लाफिनसै आरोना लोगोफोर जियानो जा। बे पाइपखौ लाना थांबाय सासेया बे पाइपखौनो आं सोलायना फैनोसै आरोना लोगोफोर। बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना ना मा बुङो। स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय था। आं जा हायो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोननो। मा माइरं इयो मा खालामनो नागिरदों इखो फिथा सावगोन नै गोरान फिथा सावोनो लोगोफोर। दा नैबे माइब्रा माइरं सोलिगासिनो आरोना दा बेखौ सोनोसै लहाखौ मोजां लोगोफोर। दा माने गारि सुनो थांगासिनो आरो दै माने उफाय गैया मा खालामबावनो। दा गारियाबो मैला जाबाय गाबोन आरो क'क्राझार फारसे थांनांसिगोन नालाय। बायदिसिना खामानि दङ दिनै। दा गस्ला सस्लाबो सुना लानांगोन मानो होनब्ला गाबोन आरो फुङावनो थांगोन नालाय लं जार्नि। आरो लोगोसे आं दा नोंथांमोननो दिन्थिबावगोन माने जोंनि गामि खाथियावनो आलायारन थियाटारखौबो लानानै फैदों। बिनिखायनो माने दा नोंथांमोननो आं जेमान हायो दिन्थिलांबाय थानो नाजागोन आरोना। गारि सुनाय जायगासिम सफैबाय नैथिं दोनबाय दा नैखौ सुग्रोबाय थादों। दा बिनि उनाव नैयाव सोना होनोसै। माने सुखांनानै फैबाय थाबाय आरो आं दै माने नोंथांमोननो सुनायखौ आं बिदि लाबाय थानो हायासै माने बिराद गोबाव सुबाय थाबाय नालाय। आं माने बावगारलांबाय आरोना भिडिअ खालामनोबो सुनायखौ माने बायदिसिना रायलायनानै मानसिजों बायदिसिना साननानैनो माने बावगारलांबाय आरो दा लोगोफोर। थेवब्लाबो नोंथांमोना नायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो। थांबाय थादों आरोना लोगोफोर। दा फैयै मा लाना फैखो मिथिबायना लोगोफोर। नै बेखौ जोंथिं खोमा बिबार होनना बुङो बबेबा बायदिसिना बुंबाय थायो बेखौ आं मिथिला बहा मा बुङो खिन्थु दा जोंथिंनिखौ खोमा बिबार होनना बुङो आरोना। दा बेखौ लानानै फैफाबाय लोगोआव। बिराद दाम फुवा 60 थाखा लादों आरोना। नै ससेया फिथा देबाय थादो माने अमा एसे लाना फैदोंमोन आरोना। अमा एसे लाना फैदोंब्ला नै अमाखौ दा संबाय थादों सासेया नै मावबाय थादों। बेनिफ्राय फिथाबो सावगोन माने दा सौबाय थादों आरोना। बेनिफ्राय आं नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन दा दसे उनाव। मा फिथा सावनाय जायो मिथिला दा माने गुन्दैल'सो माबा खालामदों माने देनानै लाबाय। बेनिफ्राय दा माने जोंनि गामि खाथियावनो माने थियाटार दं नालाय दा दसे आङो माने ओरैनो जायगाखौ नायना फैबाय। नाथाय आं भिडिअ जेबो खालामासै मानो होनबा एसे इमारजेन्सि थांब्रबनानै फैब्रबनाय जाबाय नालाय। दा बिनिफ्राय दा बे दिनैनि थियाटारखौ बेखेव फैगोन सोर मिथिबायना नोंथांमोन थाख्लाय बिथाङा बेखेव फैगोन दायो। बिनिफ्राय दायो आङो दसे नुजाहैनोसै। बिथाङा माने अलरेडि सफैखानानै थाबाय। दा बिनिफ्राय मोनानि समाव दायो थियाटारखौ बेखेवनानै बिथाङा हयथ' थाफिनगोन हयथ' थांफिनगोन आरोना लोगोफोर। बेखौ दा जेबो बुंथ'नो हाला माने दा बिदिनो दै मोनबानो अमा बेदर एसे लाबोनाया मोनबानो माने जानोसै आरो ओंखाम ना लोगोफोर। बेनिफ्राय
नै एन्थाब फिथा बानायबाय सिबिङा बिराद मोदोमदो बोरनि नै बेबायदि बानायो आरोना लोगोफोर नै लोगोफोर माने दाउखौ बुथारबाय आरोना माने दा शरद फुल माने खोमा बिबारजों जानो थाखाय दाउखौ लकेल दाउखौ बुथारबाय आरोना सेन्देल साफा खालामबाय थादों मालाय आंनि गस्लाखौ लाबोदों लाबोदिया लाबोदों माने गस्ला फादारखौ लाबोफानो होदोंमोन आरोना नै मा कालारनि गस्ला लाना फैगोन नै जायोना जाया नायनोसै बेनिफ्राय माने गाबोन गानलांनांगोन नालाय गस्ला गांसेबो गैया माने मोजां लोगोफोर गानलांनो थाखाय बिनि थाखायनो माने लाबोनो होबाय दा बेखौ माने ओरैनो नायनोसै र' जायोना जाया ओरैनो ट्राइ खालामना नायनोसै बिस्रां लोबस्रां माने ओंखारबाय दा थियेटार फारसे थांसै आङो माने नोंथांमोननो आं हानायमानिखौ दिन्थिनो नाजागोन माबायदि मा जायो आरो बोरै थियेटारा माने बोरै जागोन नङा होमब्ला आंथ' बुंनानै नोंथांमोननो फोरमायनो हाया मानो होनबा दा नोंथांमोना माने जा हायो आं नोंथांमोननि सेराव दिन्थिनो नाजागोन माने आं दिनै आरो दा माने थियेटारखौबो माने नायबाय थानो हाथ'नाय नङा मानो नोंथांमोननो माने जिथु बिथां सार थाख्लाइनि जिथु बुंथिनाय मोननैसो माबाफोर बिथाङा जुदि फेस्ला बुङोब्ला आं नोंथांमोननो बेखिनिखौ दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय सुबिदाखौ हारिमु सावरायनाय जादों लwgwfwr आरो आफादनि हेफाजाबाव सानथामनि हाबाफारि लानानै बावफारियाव नागिरनाय बर'नि मुंदांखा आलायारन थियेटारनि दिनै गिबि दिन्थिसार गोजोन मोनाबिलि फंनैसो बायसिफोर दिनै बे समाव बे नुजाफैनाय साफ्रोमबो जोंनि हारिनिनो हारिखौ मोजां मोनग्रा गासैबो आं दा थियेटारनिफ्राय फैफिनबाय आरोना उफाय गैला माने बारा गोबाव थायासै आंहा मेगन मोदै जागोन नालाय आं माने फुङाव माने मेगन मोदै खालामबा थाब सिखारनो रोङा आरो दा इमान गोलाव जारनि माने दा थांलायनो गोनां नङाबा नायजोबगौमोन आङो दा बिनिखायनो फैग्रोबाय आरोना माने एसे फैनानै दा जियानो जा लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद थेंक्स आरो दा आं ओंखाम जानानै माने उन्दुना थानोसै आरोना गाबोन फुंबिलियावनो खारलायनांगोन माने न'निफ्राय उफाय गैया लामा गोजान हान्थिनाय नङा होमबा बिनि थाखायनो नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक्स फिन बुंबावबाय आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय बाय सि इउ लोगोफोर